जय हिन्द। आं दाखालि बावै बुंदोंमोन बे बाराव बर'जों बर' अर जोंगोन। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों क'क्राझारखौ लानानै क'क्राझारनि सोमोन्दै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। भिडिअखौ दसे सम धैर्य हमनानै खोनासं। बेनिफ्राय गंसे न'खराव राजखान्थि जायोब्ला, गामियाव राजखान्थि जायोब्ला गोबां नांज्लाय खमलाय जायो आरो गंसे न'खराबो थेर बेथेर जालाङो। बेनिफ्राय सोलोंथाइजों जों मायबा मोनसे सोलोंथाइ लानो हायोब्ला बेजों जोङो थांना थानायनि राहा खालामनानै लानो हायो। दिनै जोंनि बिटिआरनि गेजेराव 1336 फोरोंगिरि बिथिङाव साख्रिनि बिलाइ रानगोन। जाय जाय फंबाय बिनानावमोन आरो आंनि आदामोन बेवहाय साख्रि मोनबाय, आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन। जाहाथे मोजाङै मोजां साख्रि मावनानै न'खरखौ दैदेनलांनो हायो। दा सोलोंथाइ होनना बुङोब्ला फरायनानै साख्रि मोननायाल' सोलोंथाइ नामा? खोनासं दसे उनाव मा माखौ सोलोंथाइ होननानै बुङो। दा दिनै जोङो क'क्राझाराव दाखालै बावैनिफ्राय नाय अर जोंगासिनो दङ। मालाबानि समाव क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटि इलेक्शन जानानै गावजों गाव गारि बुख्रुबलायदोनो दावराव बर'जों बर'। बेनिफ्राय बे काहानिया दाखालि बावै बबाव ओंखारखो ससियेल मिडियायाव सासे मानसिया बिक्रम बिपिएफनि लिडार बिक्रमखौ ओरैबायदि धुमकि हरदो, नोंखौ बे बाराव नों क'क्राझाराव फै, नोंखौ बुगोन। बैसोर मानसिया जोंखौ क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बेफोरबायदि जोंनि गारि बुख्रुबदोंमोन, नों फै जोंनि क'क्राझाराव, नोंखौ दांगोन। ओरैबायदि गरम गरम। बेनिफ्राय आरो मा जाबावखो दाखालि बावै बिथां बिपुला सासे सोरबा नेपालि लिडारनो बेसेबांबा धोनि जाबाय, नै बिनि न'आ बिब्दि जाबाय, उमुगाव न' उमुगाव न', बेफोरबायदि बेयो मोनसे भिडिअ हगारदोंमोन। बेनिफ्राय जों दा साननैनि उनाव बिथांखौ दोखो दोखो गाग्लिनानै बुनाय, गन्थं सौख्रुबनाय जोङो नुनो मोनदों। नुनो मोनदोंना मोनाखै? जोंनि बर'जों बर' राजखान्थियाव माबायदि जायो? गन्थं सौख्रुबलायनाय, सियार बुफायलायनाय। दिनै बेसेबांबा गरम गरम। आंथ' सानो रानलायनानै जा भाइफोर। जोंखौथ' जेबो मिथिया आरो गामिनि गोबां मानसिफोराबो जेबो मिथिया सोर बबेथिं मा जादों मा जादों। दा राजखान्थिनि गेजेरावनो जाय जाय राजखान्थियाव ओंखारलायदो पाब्लिकखौथ' बाददों, बिसोरजों बिसोरनि गेजेरावनो धुम दाखाल। मोजाङै नाय भिडिअफोरखौ, सोर सोरनि गेजेराव जादों। जाय गावबा गाव राजखान्थि दोलोआव खामानि मावदो बिसोरजों बिसोरनो नांलायलायदो, बिसोरजों बिसोरनो बुलायलायदो जानाय लोंनायनि। आं बुङो भाइफोर रानलायनानै जा, रानलायनानै जा। जोंथ' जेबो मिथिया बबेनिफ्राय बबेयाव फैसा फैदो, सोर बिल्डिं लुदो, सोर मा लुदो। नाथाय जोङो दिनैनि दिनाव बर' हारिनि डिटेल्स, सोर बबेयाव थानानै सोर हारिजों लोब्बा लाखिनानै सोर उमुग उमुग पार्टियाव थानानै बेसेबां करोड़ टाकानि धोनि जाखो, नाथाय बेफोरनि डिटेल्सखौ जोङो फारसेनिफ्राय होजोबनो हायो। बेफोरनि डिटेल्सखौ सोर बबेयाव थादोंमोन, सोर बबेयाव दंमोन, दिनै बिसोर मा जाखो, नाथाय बेफोरखौ जोङो गोबां रोखायैनो मिथिगौ आगोलनिफ्राय लानानै दिनैसिम। नाथाय जोङो जेबो बुङा, अनलायनानै जा, रानलायनानै जा, एसेबां गरम गरम जाना। दा नोंथांमोना नुबोगासिनो दङ दाखालि बावैनिफ्रायनो क'क्राझाराव ओरैबायदि गरम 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 जागासिनो दङ। दा नोंथांमोना क'क्राझारनि सोमोन्दै मा कमेन्ट खालामनो सानो? जियानो जा, आङो सोरखौबा क'क्राझारखौबो गाज्रि बुङा, चिरांखौबो गाज्रि बुङा, बाक्साखौबो गाज्रि बुङा, बा उदालगुरिखौबो गाज्रि बुङा। नाथाय दिनैनि बे भिडिअआव क'क्राझारनि सोमोन्दै मा कमेन्ट खालामनो? सोलोंथाइ। सोलोंथाइया फरायनानै गोरों जानानै साख्रि मोनबाल' बे सोलोंथाइ नङा, बेबो मोनसे सोलोंथाइ। आरो
माखासेया जाबाय आखाइनि खामानि। नों दिनै बाजाराव थांनानै मैगं बायलाय फानलाय नोंनि न'खरखौ नों फिसिदों, बेबो मोनसे सोलोंथाइ। बे सोलोंथाइजोंबो नोङो मा नोंनि जिउखौ आरामसे दैदेनलांनो हायो। बयलार दाननाय, साइकेल मेकार होनाय, गारि गेरेज खालामनाय, खानाय सिननाय, बायदिसिना खामानि जाय मानसिया जाय गथ'फोरा गावनि जिबननि थाखाय मायबा नङा मायबा मोनसे सोलोंथाइ नों खामानि मावदों, मम' फानदों, दखान होदों, पान दखान होदों, सिगारेट फानदों, जायखिजाया जाय मानसिया थांना थानो थाखाय गावनि सोलोंथाइखौ बाहायदों एबा खामानि मावदों, बेयो नोंनि जिउआव नोंनि न'खराव थांना थानायाव बेयो हेफाजाब होगोन। फरायनायाल' सोलोंथाइ नङा, गासैबो खामानियानो सोलोंथाइ। बेनिखायनो जोंनो थांना थानो थाखाय खामानि मावनो हानाय सोलोंथाइ नांगोन। अमा दाननाबो जानो हानाय सोलोंथाइ नांगोन, बयलार दाननानैबो जानो हानाय सोलोंथाइ नांगोन, पान दखान होनो हानाय, साना भाजा फाननो हानाय, बेनिबो जोंनो सोलोंथाइ नांगोन। जोङो लाजिनानै जेबो जानाय नङा। आं सेंग्रा, आं सिख्ला होननानै जोङो रावखौबो लाजिनाङा। जोंनो सोलोंथाइ नांगोन गावनि जिउखौ दैदेनलांनो थाखाय। सोलोंथाइ गैयाब्ला, जेबो खामानि मावाब्ला, राजखान्थियाव थाङोब्ला गासैबो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनानो मा जाहैगोन? एना एनि, नांलाय खमलाय, गन्थं सौख्रुबलायगोन, बक्सिं होलायगोन, सोरनिबा न'खौ अन्थाइ खुबैगोन, सावना होगोन। दिनैनि लाइमोन उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनाबो गावबा गावनि थांना थानायनि माबा मोनसे खालामना लायाब्ला, लाजियोब्ला, राजखान्थिजोंल' थाङोब्ला गासैबो मा जागोन? गन्थं सौख्रुबलायगोन, सोरखौबा दानथारनो ओंखारगोन, सोरखौबा बुथारनो लुबैगोन, बुथारनोबो गोनां बाध्यबो जानो हागौ। बे उदैनि थाखाय, न'खर सालायनो गोनांनि थाखाय। नङाब्ला मा जागोन? नोंनि उदैया भुक्खा, नोंबो भुक्खा जागोन, नोंनि न'खराबो रानथाब फोथाब जागोन। सोलोंथाइ नांगौ जोंनो। बेनिखायनो जायखिजाया खामानि मावना जानो हानायनि, नङाब्ला मा जागोन? थौ जोंनि खामानियाव उमुगा हेंथा होदो, दाङैनि, दांना दोननि, बुना दोननि, बुथारना दोननि। सोरनिबा खामानिखौ सोरबाया हेंथा होयोब्ला मा जागोन? बेनि उदैया रानगोन ना राना? रानगोन ना? अब्लानिया मा जागोन? सौख्रुबलायनोसै। बेनिखायनो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, जानला मानला खामानियाव दा थां। गावनि जिबननि फारसे, न'खरनि फारसे नोंनि सोलोंथाइखौ होसोग्रो। लाइफआव जेबो प्रब्लेम जानाय नङा, आरामसे न'खर संसारखौ दालांनो हागोन। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।